हेलो लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बेखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंहाथ' दिनैसिमबो गोसोखौनो एसेबो मोजां मोनाखै गोसोखांफ्लांबाय थायो बाबानि जालांनाय जाथायफोरखौ बाबाया बेराम जानानै थानाय समाव बुंनाय बाथ्राखौनो दिनैसिमबो गोसोआव गोसोखांफ्लांबाय थायो आरो बोरैबा मोनबाय थायो ओजोंहाय न'आव थानाय समाव आइनि मोखाङाव खुसि नुब्लाथाय खुसि मोनोमोन ओजों आङो दाखालिबावैयो समबारखालि जादोंमोन नालाय जाथाया ओमफ्राय आङो न'निफ्राय मैयासो फैदों आरो मैया बिस्थिबारमोन मैयासो फैदों आङो बे न'आव आरो आङो बांसिन गोसोखौ बोरैबा मोनसिनबाय आरो ओजोंहाय न'आव जेबो मोनलामोन आङो थानो नैबेयाव फैनानै आरो गोसोखौनो गोसोखांफ्लांबाय थायो आरो हारसिं जाबाय नालाय हारसिं लोगो गैयि बायदि मोनो आङो माने ओजोंहाय न'आव बाबुबो दङ ओमफ्राय आइबो दङ नालाय एसे मोजां मोनबायमोन थानो दा आङो बोरैबासो मोनफिनसिनबाय थाब बावगारनो हानाय नंला आङो बाबानि जाथायखौ बाबाया जालांनाय बेराम जाना थानायाव बुंनाय बाथ्राफोरखौनो गोसोखांफ्लांबाय थायो आङो दासिमबो दुखु मोनबाय थायो माबोरै बेफोरबायदि हरखाबैनो जोंखौ नागारलांखो जोंहा बाबाया बै सानखालि बाबाया जाथाय जाखालि गामियाव एसे माल बान्नायबो दंमोन आरो हाबानि ओमफ्राय बिन'द एमएलएनि हाबाबो दंमोन बेयाव अमा दाननाय ना मायाव थांदोंमोन ना जाहैबाय हाबानि मैगं बान्नायाव थांग्रोदो जाहैबाय ओमफ्राय उनाव बिन'द एमएलएनि हाबानि अमा दाननायाव थांदोनो ओरैनोबा माने बाबाया बेफोरबायदियाव थाङानो आरो बेफोरबायदि खामानियाव ओमफ्राय बे सानखालि मानोबा थांदो जाहैबाय नङाब्ला आंनि फंबायखौसो थिनहरोमोन बे सानखालिबा मानो थांफ्लांखो मिथिया आरो बेनिफ्रायनो बेयावबो माबाफोर ग्रहफोरबो दंमोन नामाथाय बिदिनो थांबाय थांनानै जाबाय लोंबाय आरो प्रेसाराबो एसे बारा जाखाबाय दंमोननो ओमफ्राय बाबाया मिथिनानैबो मानो बेफोरबायदि खालामफ्लांखो मिथिया आरो ग्रहफोरबो दंमोन जानो हागौ आरो सिगांनिफ्रायनो एसे टेनसनबो जाखाबाय दंमोन बाबाया माने जोंहा बिनानावा हाबा जाहैबायमोन आरो हाबा जाहैनायाबो एसे बोरैबा खालामनाय बायदि जादों बिनानावाबो सिगाङाव थांखांनानै उनाव लायनो होफिननानै आरो उनावनो बिजोंनो थांफिननाय बायदि जादों माने बाबायाबो बिजोंनो थांगोन होननायबा गोसो सान्थियैनो हरगौमोन आरो ओमफ्राय बेफोरबायदिनो उनाव थांफिननाय जाबाय नालाय एसे टेनसन जाबाय बेनिफ्रायनो बाबाया एसे जाखाबाय थादोंमोन ओजों फारसेथिं टेनसन ओमफ्राय देहायाबो नाख्रेबबोबाय ओमफ्राय लामायाव गोलैनानै थाफैबायनो आरो इयो गोलैनायना गावासो उन्दुना थानाय जायखिजाया लामायाव उन्दुनानै थाफैदों जाहैबाय उनाव सानैसो मानसिया हमनानै लाबोनायाव थाबायबोदों जाहैबाय मोजाङैनो मोजां ओमफ्राय उनावसो उन्दुना थानायाव अखानायै फुङाव गावा आंखौ दिखां आं बाहेरायाव ओंखारनो आं सेन्देलखौ सोना हो होनबाय थादोंनो आरो ओमफ्राय सेन्देलखौ सोनायाव जा मानसिखौ बोखांबाथाय मानसिनि आखाइ फारसे आथिं फारसे गैला बे समावसो आइमोना मिथिबाय आरो बेफोरबायदि जाबाय होननानै ओमफ्राय आंनो फुङावनो फन खालामबाय आइया बाबाया प्रेसार जादों आथिं आखाइ थर गैया डाक्टरनाव लांनो फैसा नांगोन होननानै ओमफ्राय आंबो जोंनि ग्रुपआवनो थानाय फैसा 12,000 दंमोन आरो आंनावबो बिदि फैसा गैयामोन नालाय ओमफ्राय ग्रुपनिखौनो हरथ'बाय आङो जोंनि बे सालबारिनि मेडिकेलावनो सोहैग्रोबाय ओमफ्राय सोहैग्रोनानै सालबारिनिफ्राय बरपेटायाव लांनो थिनदोंमोन जाहैबाय बरपेटायाव लाङासै सासे दादिया माने गुवाहाटियावनो डाइरेक्ट लांखाबाय जाहैबाय ओमफ्राय गुवाहाटियावबो बेफोरबायदिनो दोनहैनायाव जेबो सिन मोनासै आरो खर'आव एसे थै हाबदोंमोन होनदों ओमफ्राय थैया ब्रेनाव नांहैयाखैमोन जाहैबाय ब्रेनाव नांहैबाथ' बेफोरबायदि एसे मानसिखौनो रावखौबो सिनायनो हानाय नंलामोन खोमा एसे थैया रानबोबायमोन होनदों आरो थैया रानबोबाय होनबाय नालाय बिसोरो एसेबो सोलायासै नालाय मानसिया न'आव लाबोफिनबाय मानसिफोराबो खिन्थासो गारबाय नालाय मालिस खालामबा हामो मालिस खालामनानै बेफोरबायदि हामनाय गोबां मानसि दङ होननानै ओमफ्राय न'आव लाबोनानै मालिस खालामनो होननानै सानबाय आरो जों गुवाहाटियाव ओजोंहाय सानथाम नामा थादों आरो सानथाम जानाय खोमा ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय लाबोबाय न'आव गासैबो मुलि माखाखौनो हरखाजोबदों आरो हरखाजोबनानै मुलिफोरखौबो मोजाङैनो दौबाय थादोंमोन ओमफ्राय न'आव साननै जाफैदों मालिस नाग्राखौ लिंहरदोंमोन आरो ओमफ्राय मालिस नाग्रायाबो न'आवनो फैगोन होनबाय मानसियाबोथ' गिलिरथार नालाय थिखांनोनो हाया मालिस नाग्राखौबो न'आवनो नानो लिंहरबाय न'आव साननै जाफैदों आरो ओमफ्राय बेयाव एसे बारा जाबायमोन आरो प्रेसारा एसे बारा जादोंमोन मानसियाथ' मानसिफोरखौ सिनायोमोन आरो सिनायनाया माथोआ ल' लाला ओमफ्राय आखाइ आथिं फारसे थर गैया जाखाबायमोन न'आवबो ओमफ्राय मानसिफोरा मालिस नाबाथाय हामो होनबाय नालाय मालिस नाग्राखौबो लिंहरनो होननानै न'आवनो दोनबाय थाबाय बाबाखौबो हामगोन होननानै एसे बारा जाफिनबाय आरो प्रेसार बे खालि आरो बाबा बिदि बारा जाखालि हाबाबो दंमोन जों गामियावबो गावदोन दंमोन
ओमफ्राय आङो गावदोननि भिडिअ बानायदोंमोन हाबानि भिडिअ बानायदोंमोन बेफोरखौ आङो होनाय जायासै आरो बाबानि दुखुआवनो बे साननैसो आङो भिडिअखौनो होनाय जायासै आरो ओमफ्राय सोरबा सोरबा सानलायगोन बे समा माब्लाबानोमोन बे भिडिअखौनो दिनैसो होदों होननानै आं माने बे भिडिअखौ बानायना दोनदोंबाबो उनाव होसिगोन आरो दाख्लैफोर होनाय जायासै बे सानखालि जोङो बाबाया गोसा जाखालि हाबाबो जाहैदोंमोन आरो गामियावनो ओमफ्राय बेनिफ्राय हाबानिफ्राय फैनानै नुफैबा बाबाया गोसा जाबायमोन 108 गारियाव दिखांबायमोन बाबाखौ जाहाय मेडिकेलाव हस्पिटालाव लांनो होननानै ओमफ्राय बाबाया एसे हां लानायफोरा गैखालामोन आरो हां लानाया दंमोन दंनाया ओमफ्राय एसे खर होननाया एसे खम जाबायमोन आरो हंख्रदबाय थायोमोन नालाय ओमफ्राय हंख्रदनायाबो एसे खम जाबायमोन बे गारियाव दिखांनाय समाव अक्सिजेन होयोना अक्सिजेनखौबो बेसेबा गोरसायैनो होखाना होदों जाहैबाय बेखौबो एसे फुल जानाय बायदि मोन्दों मानसिफोरा अक्सिजेनखौ जेनेबा बिराद स्पिडाव होना होखादों जाहैबाय गोजानावनो खोनाहैलायदोंनो साउन्ड जालायदोंनो ओमफ्राय बेखौबो एसे फुल जादों होननानै सानदों आरो सोरबा एसे गोरसा होखानाङामोन एसे लासैनिफ्रायसो होनांगौमोन होननानै होनदों मानसिफोरा ओमफ्राय बेनि दसे उनावनो मेडिकेलाव मोनहैस्लाबासै खोमा बाबाया थांबाय आरो हां गैला जेबो सोदोबबो गैला न'आव लांफिनबाय उनाव मोनासेयाव ओमफ्राय बाबाया थांखांनायनि उनावसो मानसिफोर फैबाय आरो मानसिफोरा बुंहैसोबाय बेफोरबायदि खालामनांगौमोन सिगांनिफ्रायबा होनहैयासै बेमार जाना थानाय समावबा रावबो आइडिया हैयासै हेल्प खालामहैयासै एसेबो ओमफ्राय बेनि उनावसो बाबाया थांखांनायनि उनावसो मानसिफोरा थांनानै बेबायदि होननानै बुंहैबाय आङो आनकन्ट्रल जाबाय माने आं कन्ट्रल खालामनो हाला गाबबाय आङो बिराद गाबबाय ओमफ्राय सोरखौबा रायदोंबो आङो गाबनानैनो माने बेमार जाना थानाय समाव रावबो हेल्प खालामहैयासै नायहैयासै आइडिया हैयासै उनाव थांखांनाय समावसो बेफोरबायदि होनहैबा बयबो दुखु मोनखागोन बयबो गोसोआव बोरैबा मोनखायो ओरैनोबाबो आं आइनि मोखाङाव दुखु नुयोब्ला एसेबो सहायनो हाथारा आरो बेफोरबायदि होनायाव आं एसेबो सहायनो हायाखै आरो सोरखौबा रायदोंबो आङो गाबनानैनो कन्ट्रल खालामनो हायियाव खायसेया आरो बाबाखौ जानायजोंनो बेफोरबायदि जानानैनो खालामनानै लाबाय एसेबो बासियासै होननानै होनदों आरो खायसेया ओमफ्राय बाबाया बेफोरबायदि बासियोमोनबो आरो बोरैबा मोनदों होननानै जोंहानि हाबायावबो फैखायाखैमोन बियो ओमफ्राय बे सानखालिसो मा जानाय बियो बेफोरदि जानाय मानो बिदि जानाय मिथियासै आरो मानोबा जाहैलाबायदोंबोनो बेदरखौबो जादोंनो ओमफ्राय लोंदोंबो ओमफ्राय सिगाङावथ' बेफोरबायदि लोंलाबायखायामोनबो बाबाया ओमफ्राय खायसेफोरा होनदों आरो जानानैनो बेफोरबायदि खालामना लाबाय गावनि देहाखौ मिथियासै होननानै खिन्थु बिहा मा जानो गोनांमोन बिनि जगाव मा दंमोन मा ग्रह दंमोन बेखौथ' रावबो मिथियासै जि जालांबाय ओमफ्राय दा आङो जेनेबा बेराम जाना थानाय समाव बुंनाय बाथ्राफोरखौनो गोसोखांनानै गाबनो ओंखारबाय थायो आरो दुखु मोनबाय थायो दाबो गोसोखांबाय थायो आङो हारसिं थाबोला ओजोंहाय आइजो न'आव थानायाव एसे गोसोखौ स्रां मोनबायमोन आङो दा न'आव फैनानै एसे बोरैबा मोनबाय दङ दासिमबो थेवबाबो आङो भिडिअफोरखौ नागारबाय थागोन आरो सिगांनि बायदिनो ओमफ्राय बे आंनि बाबानि लास्ट देहाखौ भिडिअ होननाय भिडिअआ माने येल्ल' डलार फैदों आरो आङो बाबानि देहाखौ बारा ब्लार खालामनो रोङासै आं बेफोरबायदि ब्लार खालामफेराखैमोन आरो मोनसेबो भिडिअआवनो ओमफ्राय आं मिथिखागौमोन बेफोरबायदिखौ ब्लार खालामनांगौ होननानै थेवबाबो आङो स्टिकारसो होना होदों आरो आङो ब्लार खालामनो रोङासै ओमफ्राय आंनि बे भिडिअआ येल्ल' डलार फैदों आरो बै सानखालि जोंहा बिनानावनिबो हाबा दंमोन आरो बिनानाव असे ओमफ्राय बिसोरनि हाबायावनो जोंहा बाबायाबो बेफोरबायदि जालांबाय लास्ट हांबो लांबाय बाबायाबो ओमफ्राय गामियावबो हाबा दंमोन आरो साननैसो सिगां जोङो बिन'द MLA नि हाबाबो जाहैनो गोनांमोन आरो बेफोरबायदि दुखुआवनो हाबाखौबो जाहैनाय जायासै बाबाखौ मेडिकेलाव लांनाय समाव जोंहा बोरायाबो थांबाय ओमफ्राय आंबो न'आव हारसिं थानांबाय जोंहाथ' न'आव बेबायदि न'खौनो गारथावा माने खामानियानो सोलाबथारा जोंहाना ओमफ्राय बे सानखालि बाबाखौ बिदाय होखालि जोंहा बिनानावाबो एगजाम दंमोन आरो सासेयाबो दा न'आव थानाय बिनानाव सासेयाबो एगजाम दंमोन बिबो बेस्रा एगजाम गेजेरावनो बिफाखौ बेफोरबायदि खोमानांबाय गाबैसो एगजामखौ होफैनांगौ बिबो ओमफ्राय सासेयाबोथ' नायफैनोनो मोनासै बाबाखौ माने बिहा दा प्रेगनेन्ट बियो ओमफ्राय प्रेगनेन्टफोरा बेफोरबायदिखौ नायनो हामानो जाहैबाय बिसाबो गुमैयाल' फैदों ओमफ्राय आब'आ नायफैनो मोनासै जोंहा बिब' बिनानाव साबा नालाय जोङो साब्रैया नुबाय सासेया नुवासै सासेयाबो हाबा जाहैनानै अखानायैनो आरो सानसे सिगां
बाबाया थांबाय ओमफ्राय बिनि अखानायैसो गोथैखौ माबानाय जादोंना बिनि अखानायै फैबाय हाबानि अखानायै बिनानाव सासेयाबो ओमफ्राय जोङो बिब' बिनानाव साब्रै नुबाय आरो बिब' सासेया नुवासै बिखौ बाबाखौ ओमफ्राय लोगोफोर आंनि बाबाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथो बेखौनो गसाइनि सेराव नोंथांमोनाबो प्रे खालामदो जाहाथे जोंहा बाबानि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बेखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय आरो बिसोर गामियाव माबा मोनसे गाज्रि हाबदों होननानै मानसिफोरा होनदों आरो माने गामियानो सानसेबो सान्तियानो गैया माने जानाय सानाय सुनायफोराबो जोबा थैगासिनो थायो न'खरसेबो सान्तियानो गैया आरो बिसोर गामियाव न'खरसेयाव सासेबाबो बेरामि दंखायो बिसोर गामियाव ओमफ्राय दाख्लि बावैसो सासे हिन्जावसा मेट्रिक होनो गोनाङा गोरनायाव दिरुं आलायनानै थैदो आरो बिदिनो जानायबो दंसोगारो दाबो ओमफ्राय बेफोरबायदिनो थैबायबो दङ मानसिफोरा मा जादोंथाय बे गामियाव हमनानै मोनाखै आरो रावबो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आं साननैसो सिगांनि भिडिअ'खौ साननैसो उनावसो होसिगोन माने आङो भिडिअ'खौ लाना दोनदोंबाबो होनाय जायासै